तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय मोनबा बीटीसी बियाबनि यूपीपीएल दोलोनि आइजो आरो लाइमोन गांखंनि ब्लक कमिटि दानानै होनायखौ दिनै फोसावबाय। मोनसे दोलोआरि गेवलां मेलनि गेजेरजों गोदानै दाफुंनाय मोनबा ब्लक कमिटिखौ फोसावनानै होनायजों लोगोसेनो तामुलपुर जिल्ला यूपीपीएल दोलोनि आइजो आरो लाइमोन गांखंनि आफादगिरि आरो नेहाथारिखौ सायख'नाय जायो। फारियै दारांगाजुलि, गयबारि, नाग्रिजुलि, सुक्लाय सेरफां आरो गरेसर बियाबनि यूपीपीएल दोलोनि आइजो आरो लाइमोन गांखंखौ दानाय जायो। मख'नो गोनांदि 2025 मायथाइनि बीटीसी बिसायख'थियाव यूपीपीएल दोलोखौ तामुलपुर जिल्लानि मोनबा बियाबावनो देरहाहोनाय थांखिजों तामुलपुर जिल्लानि सिङाव यूपीपीएल दोलोनि आइजो आरो लाइमोन गांखंनि गोदानै ब्लक कमिटि दाफुङो। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै नुजाथियो MCLA माधव सेत्री, लोगोसे तामुलपुर विधानसभा बियाबनि MLA जलेन दैमारी आरो यूपीपीएल दोलोनि गोबां बिबानगिरिफोरा। तामुलपुर जिल्ला नि सिङाव जे मोनबा समष्टि दङ, बे मोनबा समष्टिनि इउथ सेल, वमेन सेल ब्लक कमिटिनि जोङो पेनेल लिस्टनै फोसावदों आरो बेवहाय जोङो गाहाय आलासि हिसाबै जोंनि मानाव गेदेर शिब सारनि पलिटिकेल सेक्रेटारि अर्थात जोंनि यूपीपीएल दोलोनि गाहाय नेहाथारि सांगठनिक माधव सेत्री बिथाङा गाहाय आलासि हिसाबै फैदोंमोन आरो जोंनि तामुलपुर जिल्लानि आफादगिरि अर्थात जोंनि तामुलपुर जिल्लानिनो MLA जलेन दैमारी बिथाङा दिनै बाहागो लादोंमोन आरो बेवहाय दिनै मोनबा जि ब्लक कमिटि दङ, बे मोनबा ब्लक कमिटिनि इउथ आरो वमेननि जि माने आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि सानै जों बेवहाय घोषणा होदों अर्थात डिक्लेयार खालामनो हादों आरो बेवहाय जोङो फैबाय थानाय जे बीटीसी बिसायख'थि, बे बिसायख'थियाव जोङो मोनबा समष्टिखौ जों जेन देरहानो हायो, बिनि थाखाय जोङो जोंनि जि लाइमोन आरो आइजो गांखं बेखौ जोङो दाफुंनानै लानो थाखाय जोङो दिनै बेवहाय आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि जों फोसावबाय आरो उननि हाबाफारियाव बिथांमोना गावबा गावनि ब्लक कमिटियाव गावबा गाव जि कमिटि दङ बिथांमोना दाफुंनानै लागोन आरो बेवहाय जोंनि जि BTR सरकाराव जों मिन्थिगौ फैबाय थानाय दिनाव जोंनि यूपीपीएलनि सोरखार जागोन आरो बेवहाय मानाव गेदेर प्रमद बर' सारा जि चिफ जागोन बे रोखा जानानै दङ। मानो होननानै बुङोब्ला जोङो मिन्थिगौ जोंनि नैबे BTCआव जेसेबां इलेक्सन जादों जोङो गासै इलेक्सनफ्राव जों देरहाबोबाय थादों। बेजों लोगोसे थांनाय जि सिडली बाइ इलेक्सन जोंहा विधानसभानि जालांबाय, बेवहाय जोङो आसामाव जि मोनबा बाइ इलेक्सन एसेम्ब्लिनि जादोंमोन, बेवहाय जोङो सिडली बाइ इलेक्सनाव जोङो 27,000निबो बांसिन मार्जिन भटआव जों देरहानो हादों। दा जोङो माखासे समफ्राव जोङो हाग्रामा महिलारि बिथाङा जानला मोनला बाथ्रा बुंनायफोरखौ जों खोनादों। बिथाङा 2025 सनाव लायनो बिथाङा चिफ जानो हागोन, नाथाय जोङो जिखिनि जों मिन्थिदों बिथांनिफ्राय सानफा एफा जिखिनि BPFनि दैदेनगिरिफोर बिथांनि आखाइनिफ्राय लासै लासै गुबुन गुबुन दोलोआव थांनो नागिरनाय बा थांगासिनो थानायखौसो जों नुनो मोनदों।